Bedor. Bedor nice. Let's go. Sana nama. Like kono kayak. Selesai. Mari silakan. Kayak betul kesan sana nih. Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. Oमफ्राय माने दिनै बिराद गोबावनि उनाव आरोना बिराद गोबावनि उनाव माने आंनि फेसखौ नोंथांमोना नुदों माने दिनै जोङो पार्टी जानो नामायदों गोदान बोसोरनि निउ इयारनि पार्टी आरोना नै साराय लाखाबाय माबा होनो लरखा लाखाबाय ओमफ्राय नै जों थुरसि लादों आरोना जोङो ओमफ्राय माने एकदम गोदान बोसोरनि पिकनिक जानो नामायदों जोङो पिकनिक दायो ओमफ्राय माने गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय हेपि निउ इयार माने 2024 जाबाय आरोना दायो माने बोसोरसे बोरायबाय आंबो साबास ओमफ्राय नोंथांमोनाबो बोरायखाबाय बोसोरसे ओमफ्राय दिनै पार्टिया हिट आरोना जोंना गामिनि सिख्लाफोरबो दंबावोसो सिख्लाफोरबो मेरला दङ सेंग्राफोरबो दङ ओमफ्राय दायो जोङो पार्टी जानो नामायदों आरोना ओमफ्राय माने दायो गावबा गावनि मोनसे थांखि लानानै मोनसे देग्लाय बोसोराव एकसे गावबा गाव लाइफनि थाखाय मोनसे खामानि मावना लादो आरोना जायो आरोना बोसोरसे बोरायलांबाय थायो सोरबा हाबा जायाखैबा हाबा जादो थाबनो जोंबो हाबा जानायनि सम जासिगोन नै बेखायनो जोङो पार्टी जानो नामायदों आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा आरोना आं दायो माने गामियावनो दंबाय थायो आरोना ओमफ्राय थिं लोगोफोरा दामखावगासिनो गारि गंनै दोङो जोङो ओमफ्राय गारि गंसे थांखांबाय आरोना ओमफ्राय दा जों बिराद लेट आरोना माने लेजि होनबाथाय आंखौनो बुंजायो ओमफ्राय आरो नैबेखौ बुंजायो बेदर लायनाय जोङो अमा बेदर लायनायाव माने जों गोबाव जादोंमोन आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो बैयाव नेदों आरोना जोंखौ गारिया ओमफ्राय दा जों थांगासिनो नोंथांमोनखौ दायो नायगोन जोङो माने लकेल जायगायावनो जागोन आरोना जेरै माने लकेल माने भैरबखुन्द'आनो जोंनि थाखाय बिराद बरिया प्लेस आरोना बेयाव मोनथाम जायगा मोनो जेरै भुटान मोनो अरुणाचल मोनो ओमफ्राय आसाम मोनो आरोना बेनिखायनो बारा मोनथाम माबानि नाङो आरोना स्टेटनि नाङो बेखायनो बरिया नाङो आरोना थांगासिनो नै खामानि मावग्राफोरनि मोजां bedor nice. Let's go. Sana nama. like kono kayak. Selesai. Mari silakan. Kayak betul kesan sana nih. Freedom Mas pemawang. Nah, betul selalu siasa. Betul kesan sana kayak. Orsolai mai. Dari ada bikin dubinnya nama itu saja. Orang nak? Kamani mau berapa mau kau dah? Siapa nih? Siapa dah? Berapa kayak apa? Cindo apa dengan dah? Macam iPhone lah baru sini. Watch no. Pasti mana watch no. Gari gusya sini, gari gusya pilih kau sini. Foto shoot kalam berapa kalam beda dah? Gari gusya biar dong gari gusya. Cing dong cing supaya tidak sembel. Andai nak dengar jengka. Biar net na. Ya sama ada yang mau bersong na ada. Kau ni bicara nanti akan. Laka sama orang. Video benar dah. Bedor angkat dari bedor. Bedor kah? Ini cek. Zakubra dukai dari surga. Kau lihat bedor. Abu kodo sungguh itu. Bedor musa kasih deh. Hello everyone.
माने पार्टियाथ' जाना थांबाय नालाय जोंना पार्टिया जाना थांखांबाय ओमफ्राय मैयामोन आरोना पार्टिया ओमफ्राय दै फुङाव एसे बोरैबा मोन्दोंमोन थाब सिखारनाय जायाखैमोन आरोना आं मैया माने भिडिअखौ माने फोजोबनाय लानो रोङाखैमोन आरोना बेखायनो आङो बे माबाखौ न'आव फैनानै ससेखौ लाफैनाय जाबाय आरोना माने फोजोबनाय जेबो माबाखौ खालामाखैमोन नालाय डाइरेक्ट भिडिअखौ फोजोबबा मोजां नङा बेखायनो आङो बानायफैबाय आरोना ओमफ्राय माने बेयाव जोङो माखासे सोरखौबा माने पार्टिया जोंना इदिमोन आरोना माने मा होनगोमोनलाय गामिनि लाइमोन आफादनिफ्राय थांनाय जादोंमोन आरोना बेयाव ओमफ्राय माखासे गोबां मानसि दंमोन बेयाव ओमफ्राय माने मा होनगोमोनलाय बेखौ सोरबा माने भिडिअ नुजायाखै आरोना माने भिडिअ लानो होआ आरोना माने ओरैबायदि मोनसे गावबागाव मोनसे माने एक होनगोन मोनसे प्राइभेसि थायोना बे प्राइभेसिनि थाखाय माने सोरनिखौबा भिडिअफोरखौ केपचार खालामनानै खिथिजोबाखै आरोना मानि थाखाय माने इयाव मा जायो जिखुनु जाबाय आरोना जानाया ओमफ्राय दा माने बेयावसो आङो बेकग्राउन्डआव माने बिदिनो बक्स दामनाय मानायफोर दामनायफोराव माने मिउजिकफोरा कपिराइट फैनो हागौ आरो थेवबो आं कपिराइट फैबा फैथोंसै होननानै आङो बेयो मिउजिकफोरखौ मिउट खालामला आरोना मानो होनना बुङोबा मिउजिकखौ मिउट खालामोबा बै माबाया मा होनगोन मिउजिकखौ मिउट खालामोबा इन्ट्रेस्ट नांनाय नङा माने गानफोरखौ मोजां खोनानाय नङा बेखायनो आं मिउट खालामालासिनो एडिट खालामबाय आरोना एडिट खालामनानै होबाय बे भिडिअ ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना हो आरो आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बेबायदिनो माब्लाबा आंनि इन्टारेस्टिं भिडिअफोरखौ नायनो थाखाय आरो आङो थांनाय बोसोराव माने मा होनगोमोनलाय हाफ पार्सेन्टल' होनाय जाबाय आरोना ओमफ्राय देग्लायनिफ्राय माने नैबे 2024 जानुवारिनिफ्राय आङो माने इउटुबाव एसे टाइम होगोन होननानै आङो सानना दंमोन ओमफ्राय माने टाइमखौ आङो होनो नाजागासिनो बेखायनो स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय बेबायदिनो जाखिनि आगोलाव माबायदि सापर्ट होदोंमोन बेबायदिनो सापर्ट होफिनबानो जाबाय आं बारा गोलावखौ बुंला माबायदि मोन्दों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय जोंनि पिकनिक जानाय बा एसे पार्टि जानाय निउ इयारनि पार्टि जानाय भिडिअखौ माबायदि मोन्दों नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय आरोना स' गासैनिसिम हेपि निउ इयार आरो देग्लायनि बे गोदान बोसोराव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो आंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरनानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गासैनिसिम हेपि निउ इयार आरो गासैनिबो न'खरनिसिम गोजोन आरो गाहाम हामलायथिखौ बावहरबाय आसा खालामो